क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पारौरा गामिनि मिथिंगा औवारिया गोमानानै दं। मिथिंगा औवारिया गुवाहाटी नोगोरनि पल्टन बाजारनि मणिपुर हटेलाव खामानि मावनानै दंमोन। नाथाय हरखाबै मा जाहोननि थाखाय बिगुमाजों जेबो फोरमायालासेनो न' फारसे फैयो होननानै नखरनि सुबुङा फोरमायो। नाथाय दासिमबो न'सिम सफैयाखैसै होननानै नखरनि सोद्रोमाफोरा दुखु फोरमायो। पुलिसनो फोरमायदोंब्लाबो दासिमबो पुलिस बिफाना नागिरनानै होनो हायाखै। बेखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय मिथिंगा औवारि बिथांखौ बहाबा नुसनोब्ला गाहायाव होनाय जानबुं नङाव खौरां हरनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पारौरा गामिनि मिथिंगा औवारिया गोमानानै दं। मिथिंगा औवारिया गुवाहाटी नोगोरनि पल्टन बाजारनि मणिपुर हटेलाव खामानि मावनानै दंमोन। नाथाय हरखाबै मा जाहोननि थाखाय बिगुमाजों जेबो फोरमायालासेनो न' फारसे फैयो होननानै नखरनि सुबुङा फोरमायो। नाथाय दासिमबो न'सिम सफैयाखैसै होननानै नखरनि सोद्रोमाफोरा दुखु फोरमायो। पुलिसनो फोरमायदोंब्लाबो दासिमबो पुलिस बिफाना नागिरनानै होनो हायाखै। बेखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय मिथिंगा औवारि बिथांखौ बहाबा नुसनोब्ला गाहायाव होनाय जानबुं नङाव खौरां हरनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।